खुलुमबाय लोगोफोर नै आं मा मावदों एसेबा बुरजा मालायनि लेखा मावबायबायनानै जोबाय लोगोफोर दायो आङो मा मावदों नोंथांमोना नायलां नै बरायलायबाय आं नोंथांमोनखौ गुस्लेनो नायलां लोगोफोर नै माबायदि बेस्थ' आङो मालायफोरनि स्कलारशिप बिसोरखौ आङो दिनै जमा हैजोबगोन आरो बेयाव गासै 12टा दङ नैबाव मा मावो आं लोगोफोर माबायदि बेस्थ' स्कलारशिप फाथायो आङो लेबार कार्डआव आरो नै बुक बेयो बिसोरखौबो दिनै नैबे माबाखौ हैनांगौ लोगोफोर नैबे रिसिप्टखौ हैनांगौ ससेया नैबेनि ससेया बेंकआव होबोबाय आङो आरो नैबे ससेया अफिसाव थाहैगोन आरो नैबे लेबार कार्डनि जाय मालिक बिनियाव थागोन बे रिसिप्टआव नोंथांमोनहाबो बानायनानै ला स्कलारशिपबो बानायनानै ला मोनो लेबार कार्डनि माबायाव मोनसे बुकआवहाय सानै लेबार कार्ड मा होनो सानै स्कलारशिप फाथायनो मोनगोन लोगोफोर मोनसे बुकआव मोनसे लेबार कार्डआव लेबार आइडि मोनसेयाव नोंथांमोनहाबो बानायनानै ला आं बानायो सोरबा जुदि बानायाखैब्ला आंनो बानायनो होफैनो हागोन मा नांगौ आङो नोंथांमोनहा जुदि बानायोब्लासो खोन्थाहरगोन दानो खोन्थाहरला लोगोफोर नांगौथ' बुहुद नांगौ जब कार्ड रेशन कार्ड आरो गावनि जाखिनि दं डकुमेन्टस आरो लोगोआव इस्ट्राम कार्ड नांगौ बानायनानै होयो आं लोगोफोर गोबावसै बिदि मावनाया मानो होनब्ला बिराद मानसियानो रोङै थायो नालाय बेखायनो माखासे मानसिया बानायनानै लानो रोङाना बेखायनो आङो एसे गथ'फ्रा स्कलारशिप मानो बेखार थानो स्कलारशिपफोर मोन्थों होननानै बानायनानै होनाय जायो आरो दायो आङो गोदान बानायनांगौआ मालायनि गोदान कार्ड बानायनांगौआ बिदिनो 12-13थासो दङ आरो स्कलारशिपआबो बिदिनो 11थासो दङ आरो केस एवार्ड दं आरो नोंथांमोनहाबो थाब बानायनानै ला जुदि सोरबा बानायाखैब्ला आं बानायनानै होगोन कन्टेक्ट नाम्बार फन खालामबानो जाबाय नाम्बार दङब्ला लामाया गाज्रिथार नै हौवाखौसो बरन होबाय गारिया बिराद गाज्रि गोजौ गाहाय सिसि ब्लक गोदान मडेल सिसि ब्लकसो जोंना लामाया लोगोफोर हौवाखौसो बरन होबाय गारियाव नै सालायनो हाया बेजों सालाकाथि रड माब्लाबा जुदि सोरबा हाबनो गोसोबा हाबलांनो हागोन लोगोफोर बिराद बिहिर